खुलुमबाय रायजो राजाफोर दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायबाय नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो जाहाथे गोनां खौरांफोरखौ जेन नोंथांमोना मिस खालामा आरो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। अब्ला दिनैनि सेथि खौरां होनो आखायाव लादों। बिटिसि आन्दोलनाव आंनि बोराया बुथारजाबाय, दायो आं बुरैना थैनोसै। प्रमद, नों आंखौ नायफिनला नामा? एनडिबि मुंख्लं नखरफोरनोबा होबाय, एबसुनि सोमावसारनायाव मुंख्लं जानायफोरनो होला नामा? बाक्सा जिल्ला आरो तामुलपुर जिल्ला मुंख्लं नखर आफादा 5 लाख रांनि अनसुंथाइखौ थाबैनो होनांगौनि दाबि। मख'नो गोनांदि लकसभा बिसायख'थिया खाथियाव फैगासिनो। बिसायख'थिनि आगोलावनो 5 लाख रां अनसुंथाइखौ मोननो थाखाय गोख्रों दाबि खालामदों मुंख्लं नखरफोरा। थाबैनो बिटिआर एकर्डनि दफा बायदियै बिटिआरनि सिमा बारायनाय सनितपुर आरो बिश्वनाथनि 19 गामिफोरखौ बिटिआरआव सोसननो दाबि। एबसुनि गाहाय आफादगिरि दिपेन बर'। मख'नो गोनांदि आलादा बड'लेण्डनि थाखाय बर' हारिया गोलाव सम सोमावसारबोबाय। हाजार हाजार बर' फिसाफोरनि जिउ होनानै बिटिआर एकर्ड खालामबाय। एकर्ड बायदियै बर' हारिनि थाखाय जायफोर दफाफोरखौ मावफुंनो आसाम सरकार आरो भारत सरकारजों एकर्ड खालामबाय, बे दफाफोरखौ मावफुंनो थाखायबो दाबि खालामनो गोनां जाबाय थानाया दुखुनांथाव। मख'नो गोनांदि बिटिआर सरकार दानाया 5 बोसोर जानो बारा दिनफोर गैलिया। नाथाय बिटिआरनि सिमाफोरानो रोखा जादों ना जेलाव थानायफोरानो गदों, ना मुंख्लंफोरानो मोननो गोनांखौ मोनदों, ना एनडिबिनि केसफोरानो उइथड्र जादों? गैया, जेबो गैया। बर' हारिखौ नासयनायनि सोलाय सरकारा जेबो मोजां बर' हारिनि थाखाय मावैखौ दिनै रोखा जाबाय। बिटिआरनि सिइएम, एबसु आरो एक्स एनडिबि लोगो नांनानै दिल्लीयाव थांनानै मा बुंहैखो, मा सावरायहैखो नखर मन्त्रि अमित शाहजों? सार बिथांमोनखौ लोगोसे लोगो हमनाय जों खनसेबो नुवाखै। नाथाय नै 15-20 दिनसोनि उनावनो मानगोनां अमित शाह साराबो बे माबानिफ्राय इलेक्सन गेलेनायनिसो सम जाबाय। बिथाङा मा पावार थाबावगोन? नङा होमबा? नङा नङा। बे 15 दिननि सिगां इलेक्सन कड अफ कन्डाक्ट जानायनि सिगां दाखालि जे थांदों, बिनि नाटकखौ बेबो मिथिगौ। मा नाटक बियो? नङा होमबा? मा दं 15-20 दिननि सिगां एकर्डखौ दफाफोरखौ दिनै एकर्ड दफाफोरखौ जाफुङो, रायजोआ नोंसोरखौ अनसायगोन। पेपारावनो लिरदों, पेपारावनो लिरनाय दङ। बेयाव पेपाराव लिरनाय दङ। नै पेपाराव नायदो मा लिरदों। नै 4 बोसोर कार्यकरी নহ'ল बिटिआरर चुক্তিर एटाও दफा। मिथिबाय? मोनसेबो दफा जायाखैसै होननानै दिनै दिल्लीयाव बिथांमोना दिनै बुंहैदों। अबा मा जागोन? बे सोरनि गोरोन्थि? हाग्रामानि ना प्रमद बर'नि? बिटिआर चुक्तिनि दफाफोरा जाफुङिया सोरनि गोरोन्थि? हाग्रामानि ना प्रमद बर'नि? दिनै बिनिखिन रायजोनि सिगाङाव आं बुंदों, नै निखोला बे फाइलावनो गासैबो मोनफा मोनफा दंजोबो। बिटिसिआ मा जानो थांगासिनो दं जोबनायनि लामायाव मोनफा मोनफा बे फाइलावनो दङ रायजोफोर। नोंथांमोना आं मोनफा मोनफा खिन्थिजोबगोन। खैथा फाइल नायनो? नै गांसे, नै नाय बे फाइलाव गासैबो बिटिसिआ जोबनायनि डकुमेन्टसा बेयाव दङ। बिसोर मा मा दाय मावना फैदों बे डकुमेन्टसाव रेडि। मिथिबायना? बेनिखायनो आंहा बुंनांगौ दं, बुंबाय थागोन। फैबाय थानाय समाव नोंथांमोनखौ आरो लोगो मोनबावगोन। आसाम सरकारा आइजोफोरनो होनाय 10,000 रांखौ लानांगौ ना लानाङा? सोमोन्दै मोनथिहोदों जायफ्रा दिनै नैबे 10,000 सेल्फ हेल्प ग्रुपनि नामाव जायफ्रा 10,000 मोनगोन होनना आसा खालामना दङ, बिथांमोना मोनथों। नाथाय बिनि क्राइटेरिया आरो नेमखान्थिखौ मोजाङै मिथिना लानाया मोजां। मानो होननानै बुङोबा बेयाव लिरदों जे आं सासे हिन्जावसा खुदियानि बिमा। सासे हिन्जावसा खुदियानि बिमायासो बे 10,000 फैसाखौ मोननायनि जग्य। बेखौ आं बुङाखै, बे लेखायावनो लिरदों। नोंथांमोना फर्मखौ फिलआप खालामबायब्ला बेखौ नायदो आरो साबधान जादो। सोरबा बिमानि गथ'आ हिन्जावसा नङा लासैनो हौवासाब्ला बियो फैसाखौ होफिननांनोबो हागौ। बेयाव लिरनायानो दङ। मानो होननानै बुङोबा बेयाव खननै मुंख'दों, आं सासे हिन्जावसा खुदियानि बिमा
आरो खनसे बुंबावदों आंनि फिसाजोखौ आं फरायसालियाव मुं थिसनबाय फिसाजो गोनांफोरासो बे 10,000खौ मोननायनि मोनसे माबाया दङ बेयाव क्राइटेरिया दङ दै खोलोबा दा बेयाव लिरनाय दंबावो आं सिमान जायोदि गोजौआव मुंख'नाय जायखिजाया खारिया नंखाय फोरमान जायोब्ला सरकारनिफ्राय मोननाय रां थुबिलखौ होफिननो राजि जागोन नै होफिननांगोन मिथिबायना होफिननांगोन बिनिखायनो जायफ्रा 10,000 मोननो थाखाय हांखुर जाना दं बिनि नेम खान्थिफोरखौ मोजाङै नायनानै ला आरो जायफ्रा नै बेयाव लिरनाय दङ आं सासे साहा बागानारि बा ST आइजो आंनि खुदियानि बिसानखौ आं 7नि बांसिन जानो होआ समाय लाबाय मिथिबाय सोरबा जुदि गथ' 7 साबा खांनो गोसो बिथांमोना बे फर्माव फिलआप दा खालामनो नाङा मिथिबाय बेयाव लिरनाय दंखायो आरो नै दासिम 7 खुदिया जोनोम जायाखै आंनि खुदिया बिसानखौ 3आवनो होबथानो नाजागोन 3 गथ' खांनानैनो आङो बे जोनोमाव गथ' खांला आरो बे गथ' खाङियाव आंनि न'खरनि आंनि बिसायाबो आंजों लोगोआव दंफायो बेबो राजि होननानै बेयाव सहि होनांगोन मोजां ना गाज्रि आं बेखौ मिथिया नोंथांमोना बेखौ डिसिसन ला नाय बेयाव बुंदों आं सिमान जायोदि गोजौआव मुंख'नाय जायखिजाया खारिया नंखाय फोरमान जायोब्ला सरकारनिफ्राय मोननाय थुबिलखौ होफिननो राजि जागोन नै बेयाव गावबो बेयाव सिगनेसार होनांगोन बेनिखायनो बे फर्मनि सोमोन्दै आं बुंदों मोनथों जायफ्रा हिनजावसा खुदियाफोर दङ बिथांमोना 10,000 मोनथों आरो जायफ्रा 7 साबा गथ' खांनो गोसो गैया दोनथ'बाय गावनि बिसायजों रायलायना बिथांमोना लाथों आंहा बुंनांगौ गैया नाथाय मोजाङै नाय बे फर्मनि रिएक्सना उनाव मा जागोन रायज्लाय सों गिदिर मानसिफोरनि सिगाङाव फरायनो रोङाब्ला सों आं बेखौनो रायजोनि सिगाङाव आं मिथिहोदों MP नब कुमार सरनियानि गोख्रों बिबुंथि आं ST आरो ST हैनो थागोन आरो आंनि नमिनेशना एक्सेप्ट जाखागोन আপোনালোকক ক্লিয়াৰলি কৈছোঁ যে আপোনালোকে যাতে এইটো সম্পূৰ্ণ কি কয় প্ৰচাৰ হয় জাতিগত প্ৰমাণপত্ৰৰ কোনো সন্দেহ নাই নৱসেনা ST আছিল আছে ভৱিষ্যতে থাকিব আৰু নমিনেশ্যন একচেপ্ট হ'ব আমি ইলেকশ্যন খেলিম আৰু ইয়াত নৱসেনা কোনো বিকল্প নাই নৱসেনা ইলেকশ্যন জিকি MP আৰু তৃতীয়বাৰৰ বাবে নিৰ্বাচিত হ'ব আচলতে কাগজে কতৰে মিডিয়াত 3 নহয় 4 ভালমান আছে কিন্তু আমাৰ ইয়াতে এফালে এইটো আমাৰ ককলাবাৰী পৰিষদ সমষ্টিৰ আমাৰ অবৰক্ষা সমিতি কাৰ্যালয় ইয়াত অবৰক্ষা সমিতি যিমান মানে আঞ্চলিক আছে যিমান ককলাবাৰী সমষ্টিৰ নেতা আছে আমাৰ অবৰক্ষা সমিতিৰ আমাৰ মুখপাত্ৰ সোণাৰাম দাস ডাঙৰীয়া আছে ইয়াৰ লগতে আমাৰ কি কয় হেৰিৰ প্ৰেচিডেণ্টো আছে শালবাৰীৰ লগতে আমাৰ কি কয় সভাপতিও আছে ইয়াতে মিটিঙত আছে আপোনালোকে জানে গতিকে মই ইয়াৰ জৰিয়তে স্পষ্ট কৰিব বিচাৰিছোঁ যেহেতু অবৰক্ষা সমিতিৰ মেণ্ডেটত কোনো ইলেকশ্যনৰ কথা নাই এইটো এটা সামাজিক সংগঠন বিভিন্ন আন্দোলন বিভিন্ন শিক্ষানো এইটো কৰা হৈছিলে আৰু তেওঁলোকে ইলেকশ্যন খেলিব নোৱাৰাৰ কাৰণে আমি যোৱা 19ৰ লোকসভাৰ পিছত একেলগে অবৰক্ষা সমিতি আমি একেলগে বহি গণৰক্ষা পাৰ্টি গঠন কৰিছিলোঁ আৰু গণৰক্ষা পাৰ্টিৰ জৰিয়তে ৰাজনৈতিক আজি যিটো কুচকাৱাজ এইটো অকল ইয়াত নহয় অসমত নহয় অৰুণাচল মেঘালয় বেংগলৰ পৰা আমি সমগ্ৰ ভাৰতবৰ্ষত চলি আছে গতিকে আমাৰ এই অবৰয়ে যে গৌৰৱ কৰে যে আমাক MP নিৰ্বাচিত কৰাৰ পিছত আমি যে ইমানলৈকে গৈছোঁ আৰু সেন্টিমেণ্টেলি বা হেৰি সব ঠিকে আছে কিন্তু জানেইতো যে এইটো ইলেকশ্যন মানে ইয়াত বহুত পেকেজ কিবা কিবি আছে 100-200 কোটি টকাৰ বিৰোধীবিলাকৰ বাজেট আছে তেওঁলোকে আমাৰে কিছুমান মানুহক ৰাইজক বিভ্ৰান্ত কৰাৰ কাৰণে কিছুমান তেওঁলোকে দিহা পৰামৰ্শ বা পেকেজ দিয়ে হয়তো কিছুমান তাৰ ভালত পৰাৰ ফলত অলপ ইফাল পাল হ'ব পাৰে কিন্তু ইয়াত অবৰ বুলি কোনো ডিভিজন নাই আপোনাৰ ফিল্ডত যাব অবৰ বুলি কোনো ডিভিজন নাই ইয়াতে গ্ৰাউণ্ডৰ আমাৰ যিবিলাক কৰ্মী তেওঁলোক ঠিকে আছে 2-এটা পাবৰ গজা নেতা আছে তেওঁলোকে অলপ ইফাল পইচা পাতি ল'ব পাৰে নেকি আমি তাতো বেয়া নাপাওঁ কিন্তু অলপ আফচোচ হয় যে ৰাইজক বিভ্ৰান্ত কৰিব নাপায় আচলতে পাৰ্টিৰ ফালৰ পৰা আমি বিশেষকৈ কোকৰাঝাৰ দৰং ওদালগুৰি আৰু কি কয় ডিফুত আমাৰ সম্পূৰ্ণ প্ৰচেছ চলি আছে মই সেইকাৰণে কৈছোঁ আমাৰ মুখপাত্ৰ ডাঙৰ ইয়াতে আছে তেওঁলোকে কিছু EPPL কৰ্মী বা কিছু এনেকুৱা ধৰণৰ কৰ্মীক লৈ তেওঁলোকে অলপ প্ৰস্তুতি চলাই